दासो मा मानसिफोरजों अनसाय जानाय मोननायखाय बिराद आंखौ मेगन साहरदोंलाय नामा नों? जों बेबायदि महर थानो गोसो गैया। जों बेबायदि मानसिबो नङा, लाजिनाय दं जोंनाव। महर थांगा नङाबा आंखौ मानो ससियेल मिडियाआव हगारनो नागिरामोनलाय? हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोना बिसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबा दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लांनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबाबो सोरबाफोर गोदानै माने हाबस'नानै नायदोंब्ला चेनेलावहाय प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय दे लोगोफोर। दिनै माने अमानो आदार होनाय फाजिनो आङो नोंथांमोननो इन्ट्र'खौ होखाबाय दे लोगोफोर। बेसेबा फुङावनो आरोला लोगोफोर नै मनासे थिप थिप माने दिंखिया गोजा खाना लाबबाय नै बोराया आंना। ओमफ्राय लोगोसे माने थास'बो होगोन आरो ना, थास' गुफुर। ओमफ्राय लोगोसे माने नै था बिलाइबो होगोन आरो ना। माने अमानि ओंख्रिया ओरैबायसा टेस्टि जागोन दिनै लोगोफोर। बरिया दा बुंसै आरो ना। ओमफ्राय नै सिङावबो मा दं, दिंखियानो दं लोगोफोर। ओमफ्राय जाहा अरा ब्लाव ब्लाव आरो ना। ओमफ्राय नायलांबाय थादों होमबा लोगोफोर। दुगैस्रां लुस्रां स्र' आरो लोगोफोर फुंनि खामानि मावखांबाय। बिराद फुङाव माने खामानि ओंखारो नालाय लोगोफोर, अमा आदार रुनाय माबानाय बायदिसिना जों बिमाफोरनि खामानियालाय बेनोसै नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय फुंनि खामानि मावस्रां आरिस्रांसो नै दायो आङो साहा गलासे स्राय लोंनानै लाग्रोनोसै लोगोफोर। साया ग्लब ग्लब गोदौगासिनो दङ। ओमफ्राय लोगोसे नै गाइखेराबो माबा लोगोफोर, गाइखेराबो जायाना एसे एसेल' ओंखारो आरो ना। फुवासेनि माने बाराखौनो मोस्रोमसो हाबलाय लांबाय नै लोगोफोर। मोस्रोमानो दसेनो इदि बाहा लाजोब्बाय। बिराद मोस्रोम जाथि दङहाय लोगोफोर, जेबो दोनजाया। मेथाइ गाइखेरबाबो माने मोस्रोमानो जि हय आरो ना, दसेनो थफाव फैजोबो। ओमफ्राय लोगोफोर साहाखौ माने खोरोरो खलासे लोंना लाग्रोनोसै। खोरोरो होनलायलांबाय नै आब' कबितानि बायदि। आब' कबितानिखौसो माने होनफ्लांबाय थायो आरो ना। ओमफ्राय लोगोफोर नै आङो माने दुगैयैनि सिगांनो नैबे मैगंखौ बुथुमना लाखादो लोगोफोर। खारै मैगं आरो आं दिनै माने मिरामिसबाबो खारै मैगं जागोन आरो लोगोफोर। खारै मैगंजों आलुखौ माने थावजों एवफ्रामना होनोसै। ओमफ्राय लोगोसे नैखौ खारैजों फोमोननोसै आरो ना। ओमफ्राय बेयाव दङ लोगोफोर धरमफुल, ओमफ्राय बम्ब्रा, ओमफ्राय जोगोनार बिजौ, ओमफ्राय लोगोसे आरो भिन्दि बिजौ बायदिसिना मिक्स खालामदो आरो लोगोफोर। दिनै माने बिराद खारै गोबाब जानो लुगैनाय दं लोगोफोर। दालि दुलिफोरलाय बेसेथो जानो ना, दालि आलु मटरफोरखौलाय बेसेथो जानो। मोनजायै बाराबो बिदि खारै मैगंफोरखौसो बांसिन आंहा खहाबनाय मोनसोयो। ओंखायनो माने गोसो मथे आं संनो नागिरदों आरो ना लोगोफोर। साहाखौ एसे लोंना लाग्रोनोसै। मोनगोन ना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर। माने सिदा सिदि मोननायखौल' देखायबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नै जि बरिया मोनखाबायहाय नै फिस्ला फिस्लानो लोगोफोर, मोदोमलायबाय। बहल बिजौआ माने जोसामोन खोमा लोगोफोर, जोसा मोदोमलायबाय आरो। ओमफ्राय मोनबायबो नै आलुआबो गुरै गुरै जाजोब्बाय। आङो आलुखौ माने बिदिनो गथा गथायैनो दोननो मोजां मोनो आरो लोगोफोर। ओंखायनो माने अरना जानो होननानै गथा गथायैनो दोनबाय आरो। बोरायाथ' आलु गथाफोरखौ जानो नागिराहाय लोगोफोर। ओमफ्राय आङो भाजा मोनसे एवबावनोसै बेखौ मोनखांनानै। आं माने जेबो भाजा साजा एवलायासै लोगोफोर, आथुरबो जाबाय नालाय फिसालायाबो जि खें ओंखायनो माने नै सुङा पापरखौनो इसे एवनानै लाबाय आं लोगोफोर। नै खावसे एवखांबायानो। ओमफ्राय लोगोफोर माने बानलु बाथोनबो इसे देबाय आरो नै आंना। बानलु बाथोनानो माने गेब्लेलाय लाङासै आरो ना, गथायजों हाल्लानो। ओमफ्राय नै खावसे एवखांबाय। ओमफ्राय ओजाहा नै बिराद थावनि गोनांथि आरो ना पापर एवनायाबो लोगोफोर। आं पापर मोजांखौ लाबाखै मैयायो बाजाराव, बेखौसो पसन्द जानानै लाबोदो आङो, सुङा पापरखौसो लोगोफोर। माने पापर गिदिरखौ जाबाय थानायखाय बारायलाङोना, ओंखायनो नै बिदि फाख्रा सिख्रा सुङा पापरखौनो लाना फैबाय आं लोगोफोर। जि थाव नांखागौ आरो ना पापर एवनायावबो। जाबायहाय, बांद्राय एवबा बांद्राय जायो गथ'फ्राबो, गेस्टिकसो जायो बारा जाबा। लोगोफोर दायो जाखां लोंखां बेलासि सम आरो। ओमफ्राय नै आलौ सोनफ्लांबाय थायो लोगोफोर। आलौ होननानै नोंथांमोना खायसे खायसे बया मोनबाय थायो दे आंखौ। ओमफ्राय बानलुआ जाना मोनफ्रुजोब्बाय आरो नै लोगोफोर, ओरैबायसा मोनफ्रुजोब्बाय नै। ओमफ्राय खानो थाखाय माने नै आब'खौ लिंहरदो आरो नै बिजावजालिखौ। बेसे हाग्रा गुदुआव हाबनाय बायसा, हाग्रा गुदुआव हाबनाय बायसा। बेसेबा गोजौ गोजौखा लोगोफोर। ओमफ्राय माने बोराया फाननो होननानैनो माने सोलाबाखै आरो, टाइमबो मोनाखै। ओमफ्राय दिनैसो माने खाबाय आरो ना। ओमफ्राय लोगोसे बोरायाबो खाफादै नै। ओमफ्राय आंबो खानोसै, बेसे खानाय दिनैयो बेलासिनि गेजेराव। ओमफ्राय गाबोनसो लांगोन आरो बाजाराव। ओमफ्राय माने गामियावबोथ' फानजोबनो हाखाया नालाय लोगोफोर। बिदिनो सोरबा लांफैयो सोरबा लांफैया। ओमफ्राय बिदिनो माने नेनानैबो थानो हाया गामिनि लांफैनायखौ। ओमफ्राय दायो बाजारावनो लांनो नागिरदो आरो।
बेसे ओंखारो नायनोसै र' जि मोनफ्रुजोब्बायहाय नै जि साफा साफा मोनबाय लोगोफोर जि अन्थाव अन्थाव मोनफ्रुजोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय साननैसोबावबा ओरैनो हारसिंनो सिरिलांजोबसिगौमोनसो आरोना नै गरम मोनाखै आब' मुलि होयिखायसो थादोयो ओं खायसो नङाबा माबागौमोन ना गल'जोबसिगौ लकेलखायसो थादो लोगोफोर बानलु खानायावनो नोंथांमोनजों एसे रायलायलायनोसै आरोना साननैसो माने बिराद माबानि दावरावमोन ना इलेक्सननि ओमफ्राय दायो साननैसो स्रि जाथ'लायबाय आरोना ओमफ्राय रिजाल्टआथ' गाबोनसो फैगोन नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दायो रसमानि बिराद दावराव ना लोगोफोर फेसबुक इउटुब रसमानि कल रेकर्ड बेसे खोनासंनो ना लोगोफोर ओमफ्राय माने दासो आङो दसेल' जाबाय नै बानलु खानायनि सिगां माने मोनसे भिडिअ नायदोंमोन आरो भिडिअ नङा कल रेकर्ड बिखुनजोजो बिजामादैजो ओरैबायसा नांलायनाय लोगोफोर लासिं सिंनिबो बाथ्रा आरो मा होनो लोगोफोर बेफोरबायसा माने नांलायबाय थास्लायस्लाय मोनसे आयेननि गेजेरजोंब्लाबो माने मिलायनानै थानाया गाहाम होननानै आं सानो आरो दाखालिनि भिडिअआव माने बिदिखौनो होनखादोंमोन आं दिनैबो आरो बिदिनो बुंबावबाय माने रायजो राजा लानानै बेफोरबायसा फाथैलाय बिसिनायनि बा माबा मोनसे राहा लामाखौ लानांगौ आरोना ओमफ्राय दायो बिजामादैजो बिहावजो ओरैबायदि नांलायलायदो ना लोगोफोर माने लोंनानैसो माने दिनैसो गरम जानानै फन हरदो इफोरबायसा आरोना ओमफ्राय लोगोसे आरो रसमाजोबो बहुद कल रेकर्ड आरोना लोगोफोर ओमफ्राय जियानो जादोला माबाजो बिजामादैजो बिखुनजोजो नांलायनायखौ एसे नायना लाबानो जाबाय हेल' औ मा रायलायनो मा नागिरदों गरम ओमफ्राय मा जादों नोङो सिदा फन हरनानै रायलायहरनो हाया नामा नाम्बार दे आं दंबा सिदा फन हरबाय दे ओमफ्राय मा नोंथ' फन हरग्राखै मालाया फन फैनायखौसो मालाया फन हरदों आंहा दस नामा बेयाव नोंनो बुनो थिनदों जानला मोनला खोथा बाहायनाङा मिथिबाय मालाया नोंसिनाव फन हरदोंबा आंखौ बुंहर नाङा डाइरेक्ट मानो बेनो बुंहरदोंबा रेकर्डखौ खोनासंनो मा रेकर्ड बेनो बुंबायबा जारिमिना आंखौ बेबायदि रायलायनो हरनो थिनदों औ होदो आं रायलायनो होबाय दे नोंसोर मोजां रायलायदो मा देखायनाय जादों बेलाय मानो नोंहा खुगा गैया दे आं खुगा दं आं बुंबाय दे दासो मा मानसिफोरजों अनसायजानाय मोननायखाय बिराद आंखौ मेगन साहरदोंलाय नामा नोङो माबायदि मानसिजों अनसायजाखो सोर अनसायखो एसेबां रिकुवेस्ट खालामदोंमोन आं बै समावनो ए फाथैलाय बिसिनो नोंथ' आंखौ फाथैलायबो बिसिया जेराव थानो गोसो बेयाव सान्थिया आं डिस्टार्बबो खालामा होनदोंमोन दिनै मा गोसोखांदों समाजा बिदिखौ थिना मोनथिबाय नों गोसो बायदि हाया बेखौनोथ' बुंदों आङो हाया नोंखौ सिगाङावनो नों बायदियासो जेबो बुजिनो रोङाखै नों बायदियासो साननो रोङाखैमोन जों सानहरजोबखायो नों बायदियासो साननो रोङामोन दिनै दानो बुं दे समाजखौ साननानैनोथ' आं बुंदों आंखौ समाजा दिनै गाबोन समफोरबाबो नोंनि खोथाखौ दिहुननो हायो जों हायो दिहुनदो आं बेखौनो गाबोन समफोरनि गेजेराव जानांगौ जागोन माथो जागोन बेखौ बुंब्रा जेबो बादा गैया समाज लानानै फै होननानै आं बुंखानाय आं मोजांसो बुंहरदों नोंखौ मिथिबाय बादा मास मोनथाम मोनब्रै थानानै लोंनायखाय दिनैसो बिहुस जाखादों नामा माला मास मोनथाम मोनब्रै थाखो खय मास जाखो दा फैनाया मानसिया मास मोनसे दोनदों आं बेखौ बिमाया बुंनाय मथे मिथिबाय जों बुजाय आजाय थिनहरगोन जों न'आव लांगोन न'आव थिनहरगोन होननानै बुजाय आजाय जोंखौ बुंदों जोंनि न'खरा बुंहरदों दिनैसिम गैया सोरनि बुङा माबे जानला मोनला खोथा बुंलाबायदों मा फैनानैबाबो नोंसोरो नोंसिना बिमा बिफा दंना गैया फैनानैबाबो आंजोंबाबो रायलायफैनो हायोमोन दिनैसिम मानो नोंफायाबो फनबो हरा रायलायहराबो मा रायलायनो नोंनि फिसाजोआनो गासिबो जा सावनांगौ सावबोजोबखाबाय ससियेल मिडियायावनो खिन्थु जों बेबायदि खालामनो गोसो गैया मिथिबाय जों बेबायदि महर फाननो गोसो गैया जों बेबायदि मानसिबो नङा लाजिनाय दं जोंनाव महर फाननाय नङाबा आंखौ मानो ससियेल मिडियायाव हगारनो नागिरामोनलाय नोमाखौ मानो हगारखोनलाय माखौ बे हिनजावा खारनायाव नोमाखौ मानो ससियेल मिडियायाव हगारफाखो नों
लाजिया नोङो माखौ मानो हगारफागोनलाय हगारबाय औ ओमफ्राय माथो जाखो ओमफ्राय नों मानो ओंखारदों नोंनि हिनजावा खारबाय सिं सिं औ मान सनमान जाग्रा नङाबा मानो बिमाखौ हगारफानांगौ बिमानि मान सनमान थाङाखै जे बिमाया मान सनमान थाङाखै मायाव मान सनमान थांखो बे ससियेल मिडियायाव हगारजानाया ए बिदिखौ सानदोंबा बिदि मान सनमाननि एसे मोजां सानबायबा दा मा मोखाङै नुजाखो नोंना फिसाजो लोगोफोर आं दिनै माने बानलु गायनायाव बेसेबां थाखा थांखो आरो बेसेबां मोनफिनखो नोंथांमोननो माने आङो खोन्थागासिनो दङ दिनैयो माने 200 थाखायावनो हाजार लाब जाबाय आरो जोंहा बेयाव गासै ओरै गिदिं गिदिं गायनाय माखाना ओइ थुब्रासे दं ओमफ्राय लोगोसे नै दफा मोननै गायदो आरो ना बेयो माने सेकेन्डआव गायनाय बेनो फार्स्टआव गायनाय आरो लोगोफोर ओमफ्राय माने दायो 200 थाखानिल' बि मोननैजों 200 थाखानिल' आरो ना ओमफ्राय 200 थाखायावनो माने बुहुत फैसा खामायबाय लोगोफोर सिगाङाव माने 40 थाखा खरै फानदोंमोन फुवासेयाव ओमफ्राय नेक्स्ट बाराव माने 30 थाखायै फानदो आरो ना ओमफ्राय दायो बेसेबां मोनगोन मिथिया ओमफ्रायो नोंथांमोनाबो गायनानै नायबानो जाबाय बिदि लकेल बानलुखौहाय माने बांद्राय खरसा जाया आरो जोंहाथ' बेयाव मुलि सुलिबो जेबो बाहाया एम्फौनिबो होआ ओमफ्राय जायखिजाया ओरैनो मा होनो ओइ बिलाइया गज्रि गज्रा जाबाथाय माने ब्लाइट ना मा होनो लोगोफोर बारा मिथिलाय लाङा ब्लाइटनि होयो आरो सम बोराया बिदिनो मास मोनब्रैजों मोनबाजों खेबसे बेफोरबायसा होयो आरो ना बे बानलुआ माने दैज्लांनिसोमोन लोगोफोर ओमफ्राय लकेल बानलुखायनो माने गामिनि मानसिफोरा लांफैयोमोन आरो ओमफ्राय माने गामियाव फानख'नो हायैलाय दिनै बाजाराव लांनो होननानै बोराया खानो थिननाय खाबाय जोङो लोगोफोर ओरैबायसा माने नै मोनफ्रु लांजोब्बाय नायदो नै लोगोफोर बांद्राय खरस जाया आरो ना लोगोफोर बानलु लकेला जोंहानाव दाथ' इयाव 200 थाखाल' खरसा ओमफ्राय मुलि सुलियाव ओरैनो 100 हमनानै ला 300 थाखा खरसा आरो ना ओमफ्राय बेयावनो बेखिनि लाब आरो ना लोगोफोर बिराद मोजां बानलुआ बानलु खाग्रानो सागोमो खलासे होबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बानलुखौ माने खाखांबाय दसेनो मोनायोहाय लोगोफोर नैखिनिल' मोनबाय आरो आलौखौ माने बानलुखौ नै आलौ सोनलायबाय बानलुखौ बांद्राय माने खायासै आरो बेखिनिल' खाबाय ओमफ्राय बेखिनिखौनो फाननानै नायग्रोनोसै ओमफ्राय उनाव माने दामोलसेखौ दांसिगोन आरो बेखौ फानखांनानै नै लोगोफोर गोमोनासो बांसिन जालायलांबाय